सोरखारि आयुर्वेदिक फरायसालिमा आरो देहा फाहामसालिया प्लेटिनाम फोरबो फालिथायजों लोब्बा लाखिनानै सोरखारि आयुर्वेदिक फरायसालिमा आरो देहा फाहामसालिजों लोगोसे बिटिआर सोरखार आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बोहैथि दाननि 30 आगस्ट 2023 खालारखालि अदालगुरि फरायसालिमायाव गेदेरथार बेसेन नाङै सावस्रि फाहामथाय आरो सुबुं सांग्रांथि हाबाफारि खुंफुंनो आखायाव लादों। बेखौनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर', नेहाथारि आनन्द दैमारि आरो अदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि, गाहाय नेहाथारि आरो गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफोरजों जयै जानो गोनां थावनिखौ नायगिदिंहैयो। चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों एसटि क्लिनिकआ। आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो एसटि क्लिनिकआ। चिरां जिल्लानि एसबिआइ काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर। बे एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समिक देबा। नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन। डक्टर, लेबरेटरि, मुलि, इसिजि सिबिथायनि खाबुफोरखौ बे एसटि क्लिनिकआव मोनजोबगोन। जुदि एसटि क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 7002293924 एबा 9954687336 आव थोंजों मुं थिसननो हागोन।